खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जनालि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 27 नभेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं सानजौफुनि रादाब लानानै फैबावलायबाय। अन्नानै नोंथांमोना जोबजासे नायलांदो। बारग' एनडिएफबि आरो इउटुबार अफ्रि दैमारिखौ काजलगाव पुलिसआ एरेस्ट खालामदों होनना खौरां मोननाय जादों। नाथाय माखासे समनि उनावनो अफ्रि दैमारिखौ पुलिसआ उदां खालामनानै हरफिनदोंखौबो मिथिना मोननाय जादों। बङाइगावनि सापागुरियाव थानाय इउनिभार्सेल शपिं मलनि बिगोमा अचिन्त नार्जारिनिफ्राय 40 लाख रां दाबि खालामनायनि दायाव अफ्रि दैमारिखौ पुलिसआ हमदोंमोन होननानै मिथिना मोननाय जादों। बिनि सायाव इउनिभार्सेल शपिं मलनि बिगोमा अचिन्त नार्जारियाबो फोरमायथिदों दि अफ्रि दैमारिया 40 लाख रां दाबि खालामदों। थोंजोङै दाबि खालामाखै, नाथाय गुबुन सुबुंनि गेजेरजों रां दाबि खालामदों होननानै फोरमायथिदों अचिन्त नार्जारिया। बिनि सायाव जाहाथे पुलिसआ नायबिजिरो, उननि समाव जाहाथे बेबादि समाज बेरेखा हाबा मावनो थाखाय खाबु मोनबावा होननानैबो बुंथियो बिथाङा। जाथायनि सायाव अफ्रि दैमारि बिथाङाबो माखासे बाथ्राफोर फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बि राजाया 40 लाख रां बिनो थिननायाव रांखौ बिदोंमोन आरो 40 लाख रांखौ मोनाब्ला भाइरेल खालामगोन बेबायदि बुंनाय बाथ्रायाबो बिथांमोननिफ्राय फैदोंमोन होननानै फोरमायथिदों अफ्रि दैमारि बिथाङा। रां बिनाय आरो फट' हरनाय बियो बि राजामोनहानो हरनायमोन आरो बिखौ जेब्रानो दिन्थिनाय जादोंमोन। बिनि अनगा जेबो नङा होननानैबो बुंथियो अफ्रि दैमारि बिथाङा। जुलि जाखांखानाय हौवाखौ मोजां मोननायनि फिथाइ। उड़िसानि नबरंपुर जिल्लानि रायगढ़ पुलिस थाना सिंनि मुरुमादेरिनि खाथिनि मोनसे हाग्रायाव सासे आइजोनि थुख्रा थुख्रा दानफ्लेनाय गोथै देहा मोन्दों। आइजोखौ बुथारनानै 31 थुख्रा दानफ्लेना फबना दोनदोंमोन। बिनि दायाव सानै हौवा हिन्जावखौ पुलिसआ हमदों होनना मिथिना मोन्दों। सुनिबारखालि 21 बोसोर बैसोनि तिलुवाई मुंनि सासे आइजोनि गोथै देहाखौ मोनो। रबिबारखालि रायगढ़ पुलिसआ दायनिगिरि चन्द्र रावत आरो बिनि बिसि सियाखौ हमदों आरो सोंनाय फिननाय लाखांनायनि उनाव एसडिपिअ आदित्य सेन बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला 3 खनायारि मोजां मोननायनि जाहोनाव बेबादि दुखुनांथाव बुथारनाय जाथाया जादों। मिथिना मोननाय बायदिब्ला बुथारजानाय सिख्लाया 2 बोसोर दुथां चन्द्र रावतजों सोमोन्दोआव दंमोन। चन्द्र रावतखौ सिख्लाया गावखौ हाबा खालामनो थाखाय गोबां खेब थिनदोंमोन, नाथाय चन्द्र रावतआ हिनजाव गोनांखामोन, बेनिखायनो बिखौ हाबा लायाखैमोन। बुधबारखालि रावनोबो मिथिहोआलासिनो बुथारजानाय तिलुवाइया चन्द्र रावतनि न'आव थांदोंमोन। बिनि उनावनो नांज्लायनाय जादोंमोन आरो चन्द्र रावतखौ तिलुवाइया गावखौ हाबा लानो थाखाय नारसिनदोंमोन, जायनि थाखाय नांज्लायनायावनो बिसि फिसाय सानैबो लोगो नांनानै तिलुवाइखौ बुथारो आरो 31 थुख्रा खालामनानै गावसिनि न'नि 300 मिटार गोजानाव थानाय हाग्रायाव फबनानै दोनहैयो। जाथायनि उनाव बिसोर सानैखौबो पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। कमेडियान एक्टर शुकुर आलीआ फिन आरोबाव पुलिसजों एरेस्ट खालामजाबावबाय। मोसौ बेदर लाबोनाय आरो उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामनो नागिरनाय बेफोर दायाव खननै पुलिसजों एरेस्ट खालामजाखांनायनि उनाव आरोबाव दाबो लागाम गैयै खुगानि बाथ्रा बुंनायाव शुकुर आलीआ पुलिसजों हमजाबावबाय। इउपिपिएल दोलोनिफ्राय तामुलपुर पुलिस थानायाव शुकुर आलीखौ केस होदों। शुकुर आलीआ प्रमद बर' बिथांनि सायाव गनायथावै बायदि बायदि खोथा बाथ्रा बुंदोंमोन, जाय बाथ्राया बिस गोनां। बे बाथ्राखौ बुंनानै शुकुर आलीआ इउपिपिएल हान्जाजों केस होजादों। इउपिपिएल हान्जाया फोरमायथिनाय बायदिब्ला शुकुर आलीआ समाज बिजोंनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा जौगानायनि मुङाव रायजो राजाफोरजों गेलेदों, जौगानायनि मुङाव जेबो खामानि मावाखै, रायजो राजाफोरखौ थगायदों। प्रमद बर'आ मानसि बुथारग्रा। बिथाङा एबसुआव थानाय समाव मुस्लिमफोरखौ बुथारदों आरो सावथालफोरजों दावराव दावसि खालामहोदों होननानै शुकुर आलीआ बुंथिदों। बिनि अनगायैबो प्रमद बर'आ मिसलिया बे खेबाव बिटिसिनिफ्राय आउट खालामनाय जागोन। बिजेपि इउपिपिएल एलायन्स थानाय नंला, खालि मददनि थाखायल'सो थागोन। बेबायदि बायदिसिना बिबुंथिखौ होदोंमोन शुकुर आलीआ। बेबायदि बुंनायनि हेंथायै तामुलपुर पुलिस थानायाव एफआइआर होदों इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो जाहाथे थाबैनो शुकुर आलीनि हेंथा राहा लायो, बेनि थाखायबो पुलिस प्रशासनखौ खावलायदों इउपिपिएल दोलोआ आरो बिजेपि दोलोनिफ्राय शुकुर आलीखौ होखारनांगौनिबो दाबि खालामदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर' फिसाफोरखौ आथिखालाव गेलेनाय बिथिङाव उन जानानै थानायखौ नुनो मोननाय जायाखै। थिग बे खेबाव आरोबाव बर' गथ'आ बक्सिं गेलेनानै गल्ड मेडेल देरहासार जानो हादों। मख'नाया गोनांदि सोगोमसार बसुमतारी दैदेननायाव
बाक्सा मुसलपुरनि एक अन्ड एकाडेमिनिफ्राय कलकातायाव जानाय अर्किड एरिनायाव एक अन्ड गेलेनानै बर'नि फिसा डन गयारिया गल्ड मेडेल देरहानो हादों आरो गुबुन सासे सागर राभाया सिलभार मेडेल देरहानो हादों। बिथांमोननि देरहासार जानाया ओनसोलखौनो गोग्गानाय लाबोनो हादों आरो बर' हारिनि थाखायबो मुं लाखिदों। बारग' एनडिएफबिनि सासे सोद्रोमा खान्दा नार्जारी, जों जायखौ बिग्राय नार्जारी होनना मिथियो, बिथाङा जोंनि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि, जोंनि इउपिपिएल हान्जानि गायसनगिरि आफादगिरि आरो बर' माहारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि, थुनलाइगिरि, जाय थुनलाइगिरिखौ जों बर' माहारिया गोथौयै मान होयो। बिथाङानो जाहैबाय इउजि ब्रह्मनि सायाव खान्दा नार्जारीया ओरैबायदि बाथ्रा बुंदों जाय बाथ्राफ्रा दिनैनि समाव गनायजाथाव नङा। जों गिबियावनो बुंगोन, खान्दा नार्जारीया मोनसे समाव बर' माहारिखौ सिबिनो, बर' माहारिनि खैफोदनि समाव दावहा नांनो बिथाङा मोनसे आफादाव थानानै खामानि मावबोनाय सासे सोद्रोमा। बिथाङा सोद्रोमा महरै समाजजों मान होजानायनि सासे गेदेमा सुबुंमोन। नाथाय दिनै बिथाङा बबे बाथ्राखौ लानानै जोंनि केबिनेट मन्त्रि, इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि मानगोनां उरखाव ब्रह्मनि सायाव गावनि सुंदोब मेलेमनि गेजेरजों मा बाथ्रा बुंदों, दिनैनि समाव बे बाथ्रा बुंनाया जेबो गनायथाव नङा। आरो बिथांनि जानाखि बाथ्राफोर बुंदों, बे बाथ्राफोर बुंनायफ्रा दिनैनि समाव जेबो बेस गैया आरो बियो बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं आबहावा थासारि सोरजिनायनि मोनसे सक्रान्त होननानै जों इउपिपिएल हान्जाया जों फोथायो। जाय बर' माहारिनि गेदेमा दैदेनगिरि, थुनलाइगिरि, फरायसा आफादनिबो बिथाङा बारग' आफादगिरि, जाय समाव बर' माहारिया खैफोदनि थासारिजों मोगा मोगि जानांदोंमोन, बे समावनो मानगोनां उरखाव ब्रह्मआ एबसुनि आफादगिरि मासियाव थानानै बर' माहारिखौ गावनि दैदेननाय जानाखि गुननि गेजेरजों बर' माहारिखौ दैदेनबोदों। बर' माहारिखौ राव, हारि, समाजखान्थि, रांखान्थि बायदि बिथिङाव थासारि फारसे जौगानाय आरो खौसेथिनि बाथ्रा बुंनानै माहारिखौ दैदेनबोदों गोलाव बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै। बिनि उनाव उरखाव ब्रह्मआ जोंनि बर' माहारिनि सासे रायजो सभानि सोद्रोमा महरै, एमपि महरै बिथाङा बर' माहारिखौ सिबिबोदों। बिनि अनगायैबो दिनैनि समाव बुंनो थाङोब्ला बर' माहारिनि गेजेराव गिबि सारिनि दैदेनगिरि बुङोब्ला जों उरखाव ब्रह्म सारनि बाथ्राखौ जों बुंनांगोन। मानोना बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि जानाखि बिहोमा, जाय बिहोमाया दिनैनि समाव बर' माहारिनि मोनसे जौगानायनि मोनफा मोनफा नोजोर महरै जोंनि गेजेराव नुजाथिदों। बे समावनो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा खान्दा नार्जारी उर्फे बिग्राय नार्जारीया गावनि राजखान्थियारि गावखौ बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जाजों दैदेनजानायनि सोलो दिन्थिनानै जोंनि इउपिपिएल हान्जा दैदेनगिरि आरो आसामनि मानगोनां केबिनेट मन्त्रि बिथांखौ बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनानै गोनो गोथो थासारि बा गोनो गोथोनि बाथ्रा फोरमायथिनाया जोंनि बर' समाजखौ लाजिफोनाय जादों। ओंखायनो आं दिनै इउपिपिएल हान्जानि जानानै बेखौनो बुंगोन, बिथां खान्दा नार्जारीया गावनो मोनसे आफाद एबा बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा जानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाय थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव, बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो आबहावाया जेरैबायदि दावगाबोदों, बे दावगाबोनायफोरखौ बिथाङा नुसनाखिसै नामा? बिटिआर गोरोबथानि उनावहाय जोंनि ओनसोलाव जाय थासारिया दिनै जोंनि गेजेराव बयजोंबो आजावजानाय थासारि लाबोदों, रांखान्थियारि फारसे, समाजखान्थियारि फारसे जानाखि जोंनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव जों नुनो मोन्दों, बेफोर गासै थासारिफोरखौ दिनैनि समाव खान्दा नार्जारीया गावनि थौले मेलेमजों, गावनि राजखान्थियारि लाबालाब, गावनि बबेबा मोनसे राजखान्थियारि दैदेनजानाय सोलोनि गेजेरजों बाथ्रा बुंनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय गनायजाथाव।
खान्दा नार्जारिया उरखावगोरा ब्रह्म सारखौ हारिनि गेजेराव माहारिनि गेजेराव बोखावग्रा एबा हारि माहारिनि गेजेराव मोनसे गुन गैयै थासारि लाबोनायनि बाथ्रा बुंदों। बे बाथ्रा बुंनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय गनायजाथाव जायाखै आरो बेयो गनायजाथाव जानाय नङा। मानोना दिनैनि समाव उरखावगोरा ब्रह्मआ सोर? दिनैनि समाव दुलाराय आसाम, दुलाराय भारत, दुलाराय माहारिनि गेजेराव उरखावगोरा ब्रह्मआ मोनसे गोजौ थाखोआव थानाय सासे दैदेनगिरि, गुन गोनां दैदेनगिरि। जाय गुन गोनां दैदेनगिरिया दिनैनि समाव 2021 मायथाइनि आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव देरहानानै दिनै जोंनि बर' माहारिनिफ्राय बा ट्राइबेल हारिनिफ्राय मन्थ्रिफोरनि गेजेराव सासे गुन मोजां दैदेनगिरि महरै मन्थ्रि आफादाव जायगा मोनदों। बियो बर' माहारिनि मोनसे सिनायथि। नाथाय दिनैनि समाव जों जाय बिथांखौ सनमान होनांगौमोन, बे समावनो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा खान्दा नार्जारिया उरखावगोरा ब्रह्मनि हेंथायै बायदि रोखोमनि बेले बेजे, बायदि रोखोमनि माखासे आजावथावै बाथ्राफोर बुंनाया जोंनि थाखाय गनायजाथाव जायाखै। बे बाथ्रानि थाखाय जोङो इउपिपिएल हान्जाया आरो जों बर' माहारिया जों बिथांनि हेंथायै जों गसंथानांगोन। मानोना जों जेब्लाबो जों सोंखारिगोन, जाय बिथाङा खान्दा नार्जारिया हारि माहारिनि दैदेनगिरिफोरखौ गुन एबा सनमान होनो रोङा, बे मानसिया दिनै गावखौ माबोरै समाजनि सासे सांग्रां सुबुं महरै गायसननो नागिरदों, बेयो मोनसे सन्देह गोनां। बिथाङा जानो हागौ बबेबा मोनसे हान्जा, बबेबा मोनसे बिन्दोनि मानसि सोद्रोमा, नाथाय गावखौनो गाव सिनायनो रोङा। गावजों मोनसे समाव मोनसे आफादनि सोद्रोमामोन, जाय आफादा बर' माहारिनि थांनाय आरो जौगानायनि बाथ्रा बुंनानै दावहाथिलियाव बिथाङा नांसोदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै बेफोर गावनि बावसोमनाय आरो आफादा माहारिनि नांसोमनाय थांखिफोरखौ बावनानै दिनै गावनि राजखान्थियारि चक्रान्त साजायनायनि थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि आरो मन्थ्रि बिथांनि सायाव बाथ्रा बुंनाया दिनैनि गेजेराव बिथाङा जे सासे समाजखौ अनसायनो रोङै, समाजनि मोजां साननो रोङै गावखौनो गाव सिनायथि होदोंना आं सानो, जों इउपिपिएल हान्जाया सानो। बेनिखायनो जों बुंगोन, बेबायदि बर' माहारिनि गेजेराव थानाय दैदेनगिरिफोरखौ सोरबा सासे सुबुङा एबा सोरबा सासे बेक्तिया थार जायै बा ओंथि गैयै बाथ्राफोर बुंनायफ्रा जोंनि गेजेराव मोनसे आजावथावै जादों। बेनिखायनो जों समाजा, जों बर' सुबुंफोरा जेब्लाबो साननांगोन, दिनैनि समाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय इउपिपिएल दैदेननाय सरकारा दिनै बर' सुबुं माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय गोबां जौगालुफोर हाबाफारिफोर मावदों। बिटिआर सरकार जानायनि उनावहाय जाय बाथ्राफोरखौ लानानै गुबुन गुबुन हारि माहारि सुबुंफोरा दिनै बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जाखौ बाख्नायदों, बे समावनो जोंनिनो आंगो बिदा फंबायनि सुबुंफ्रा बेफोरबायदि जौगानाय खौसेथिनि बाथ्राफोरखौ अनसायाबालानो खालि बेरेखा हान्जानि नामाव बेरेखा बाथ्रा बुंनायफ्रा जोंनि थाखाय बानजाथाव। सरकारा मावनाय बा जोंनि इउपिपिएल हान्जा मावनाय हाबाफारिफोरनि फारसे नोंथांमोना गोथौयै नायबिजिर आरो बबे हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय खामानि मावदों, बबे हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय खामानि मावाखै, दिनैनि समाव नोंथांमोना बिजिरनायनि सम जाबाय। थांनाय 19 बोसोर गोलाव समफोराव बिपिएफ हान्जाया बे ओनसोलनि थाखाय मा मावदों, मा मावाखै, जों दिनै रोखायै नुनो मोनो। फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेराव इउपिपिएल दैदेननाय बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जागोन। बे 3 बोसोर आबुं जानाय समखिनियावनो जों गोबां सुबुं जौगानाय, सुबुं धोन फोजौखांनायनि फारसे जों गोबां खामानि मावबाय। जाय खामानिफ्रा दिनैनि समाव दुलाराय रायजो राजा साधारन सुबुंफोरजों अनसायजादों। बे समावनो बेरेखा हान्जानि चक्रान्त बायदियै खान्दा नार्जारिया गावनि व्यक्तित्वखौ गुबुन बेरेखा हान्जानि फारसे गुड बय जानो थाखाय बिथाङा बायदि रोखोम खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा जोंनि सायाव बाथ्रा बुंनाय बा अजद होनायफ्रा गासिबो नंखायजोब। बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिनाया खोब दरखार होननानै जों इउपिपिएल हान्जाया फोथायो। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा खान्दा उर्फे बिग्राय नार्जारिया जोंनि इउपिपिएल हान्जानि गायसनगिरि आफादगिरि, आथिखाल आसामनि केबिनेट मन्थ्रि आरो थुनलाइगिरि, जाय थुनलाइगिरिखौ आसाम रायजोनि
गुबुन गुबुन हारि माहारि समाजनि दैदेनगिरि हिसाबै गागि मोजां दैदेनगिरि हिसाबै दुलाराय भारतावनो सिनायथि दं बिथांनि नामा उरखाव गोरा ब्रह्मनि सायाव जानाखि खान्दा नार्जारिया बायदि रोखोमनि अजद होदों बेफोर अजदफोरनि सायाव खान्दा नार्जारिया उदां जुदि उदाहरन होनो हायोबा आवगायबो उदाहरन होनो नङाब्ला जों इउपिपिएल हान्जाया बिथांनि हेंथायै जों आयेनारि मदद लानो गोनां जागोन मानोना दिनैनि समाव जाय थासारियाव बर' माहारिया बायदि रोखोमनि खैदां खैफोद हारि माहारिनि गेजेराव खौसेथि गैयामोन बै समावनो मानगोनां उरखाव गोरा ब्रह्मआ हारिखौ मोनसे खौसेथि थासारियाव लाबोनानै हारिखौ दैदेनबोदों गावखौ बाउसोमबोदों गावनि फारसे जेबो नोजोर होआबालानो हारि माहारिनि बर' माहारिनि थाखाय बाउसोमबोदों बेबायदि दैदेनगिरिनि सायाव खान्दा नार्जारिया गावनि थौले मेलेमजों बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनाया जोंनि बर' सुबुं माहारिफोरखौ लाजिफोनाय जादों होननानै जों फोथायो बेनिखायनो दिनैनि समाव खान्दा नार्जारिया बुंनाय बाथ्राफोरनि हेंथायै जों नोगोरारिफ्रा मानगोनां उरखाव गोरा ब्रह्मनि मावनाय आरो बिथांनि माहारिनि थाखाय समाजनि थाखाय होनाय बिहोमाफोरखौ जों गोसोखांनांगोन मानोना मोनसे समाव बर' माहारिनि गेजेराव राव थुनलाइ हारि आरो माहारिनि जानाखि थासारिया गोनो गोथो दंमोन बै समाव बर' माहारिनि थाखाय उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा जोंनि दैदेनगिरि महरै गावखौ फसंथाबोदों जाय फसंथाबोनायनि गेजेरजों दिनै बिटिसि सुक्तिनि उनावहाय बिटिआर सुक्ति जादों जाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय बड'लेण्ड ओनसोला दुलाराय भारतनि गेजेरावनो मोनसे गोजोर खौसेथि ओनसोल होननानै दिनै बयजोंबो गनायजादों दिनै बड'लेण्ड ओनसोलाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय दिनै बिटिआर सरकारनि उनावहाय दिनै बड'लेण्ड ओनसोलाव गेलेनाय फारसे सोलोंथाइ फारसे समाजखान्थि फारसे बायदि रोखोमनि थासारिया सानसेनि उनाव मोनफानि उनाव मोनफा जौगाबोगासिनो दङ बेफोरखौ खान्दा नार्जारिया नुसनाखै जायनि थाखाय बिथाङा दिनै जोंनि सरकार आरो मानगोनां उरखाव गोरा ब्रह्मनि सायाव ओंथि गैयै बाथ्राफोर बुंनानै दिनै समाजखौ बिथाङा बेले बेजे खोन्दो फारसे बिथाङा फोरमायथिनो सानदों जों बेखायनो बुंगोन इउपिपिएल हान्जाया बिथांनि बुंनाय बाथ्रा बिथांनि फोरमायनाय फावफोरा गासिबो नंखायजोब आरो बियो राजखान्थियारि चक्रान्त होननानै जों इउपिपिएल हान्जाया फोथायो रादाबा बेखिनियानोमोन आंनि रादाबखौ जोबजासे खोनासंजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होगोन होनना मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों।